खायफा खायफा मानसिनि मोखाङाव गोबोरखि सारनाय बादि जागोन आरो खायफा खायफा मानसिनि मोखाङाव गोबोरखि नांसिगोन आरोना ओरैबादि गोबोरखि नांसिगोन तारमाने कनजिताखौ नुबानो गावसोरनो गाव लाजिसिगोन आरो कनजिता बाजिखौ नुबानो गावसोरनो गाव लाजिसिगोन आरो जुदि लामायाव लोगो मोनोबा लामानि तारमाने बेलेग लामाजों देंग्रायलांगोन आरोना मालायखौ ओरैबादि बदनाम खालायनो नागिरो नङैखौबो नंगौबाथ' नंगौसै नङैखौबो तारमाने ओरैबादि गाज्रि फोसावनानै बैबादि मानसिखौ बदनाम खालायनो नागिरो आरो समाजाव खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन आपडेटआ दायो जाहैबाय कनजिता सिस्टार गासिबो सिनायखायो जानांगौ दा कनजिता सिस्टारनि बागै सासे ब्रादारा गासिबो सिनायखायो जानांगौ ब्रादारखौ बियो मोनसे आपडेट हिसाबै मोनसे मटिभेसन हिसाबै मा बुंखो नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय जोबोद मोजां नांदों ब्रादारा जिबायदि बाथ्रा बुंदों बेलेगा बेलेग नैबे बाथ्राया जोबोद राइट जादों नोंथांमोना गिबियावनो नायग्रोना लाबानो जाबाय ब्रादारा मा बाथ्रा बुंदों स' जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नैबे भिडिअ जेबो नेगेटिभ भिडिअ माबा भिडिअ रायनाय भिडिअ नङा जास्ट एसे मटिभेसन टाइपनि बोरै साक्सेस जानो हाखो कनजिता बर'आ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय थ'दो जों बिदिबा भिडिअखौ दान्दिसे नायग्रोना लानोसै एलबाम ओंखारदों होननायखाय ओंखारनाय लगे लगे कनजिता बाजिनि एलबाम ओंखारनाय लगे लगे गोसोआव बिराद फुरथि नांदों आरो आं गुबुनखौ बुंनो थाङा आंनि गोसोआव बिराद मोजां नांदों बिराद फुरथि नांदों आरो आंनि फलोवार्सफोरखौ आरो आंनि भिउवार्सफोरखौ आं नोंथांमोनाव मोनसे आर'ज गाबो बा नोंथांमोननिसिम मोनसे मिजिं थियो दा नोंथांमोना बयबो कनजिता बर' बाजिखौ बयबो सापर्ट खालाय जों सापर्ट खालायाबा सोर सापर्ट खालायनो जों बयबो सापर्ट खालायनांगोन आं बैनिखायनो सापर्ट खालायनो थिनदों थारमाने जुदि कनजिता बाजिखौ जुदि जों सापर्ट खालायोबा कनजिता बाजिया आरो भिडिअ बानायनो साहस मोनगोन आरो बानायबाय थागोन आरो बाजिया जुदि बायचान्स साक्सेस जायोबा साक्सेसफुल जुदि हासिल खालामनो हायोबा तारमाने बै खायफा मानसिफोरनि सायाव खायफा मानसिनि मोखाङाव गोबोरखि सारनाय बादि जागोन आरोना खायफा मानसिनि मोखाङाव गोबोरखि सारनाय बादि जागोन आरो दानि बिसोरो जुदि बायचान्स साक्सेस जायोबा जुदि साक्सेस जायोबा बै खायफा मानसिनि मोखाङाव गोबोरखि नांसिगोन आरोना ओरैबादि गोबोरखि नांसिगोन तारमाने कनजिताखौ नुबानो गावसोरनो गाव लाजिसिगोन आरो कनजिता बाजिखौ नुबानो गावसोरनो गाव लाजिसिगोन आरो जुदि लामायाव लोगो मोनोबा लामानि तारमाने बेलेग लामाजों देंग्रायलांगोन आरोना आरो एक्सुवेलि बेफोरबायदि मानसिजों बिदिनो जानांगौ जों ओरैबादि ना जोंनि मानसिनि गेजेराव खायफा गोबां मानसिनि गेजेराव आरोना बे लेखा रोङैफोरा आरोना किसुमान लेखा रोङैफोरा बे मा होनो लेखा रोङैल' नङा दे सोरबा लेखा गोरोङाबो बिदि खालायो दे मालायखौ ओरैबादि बदनाम खालायनो नागिरो नङैखौबो नंगौबाथ' नंगौसै नङैखौबो तारमाने ओरैबादि गाज्रि फोसावनानै बैबादि मानसिखौ बदनाम खालायनो नागिरो आरो समाजाव तारमाने बिदिनो गुलाय लाबोनो नागिरो आरोना गुलाय लाबोसिगोन बैजों बै रायलायसिगोन उमुगनि हिन्जावा बिदि बानायदों थुमुगनि हिन्जावा बिदि बानायदों थुमुगनि फिसालाया बिदिनो साला बिसोरना बेलेग खामानि आरो जेबो गैया नामाथाय आसरित मोनो आं बिसोरना न'खर संसारखौ टेनसन दंना गैयाथाय गावनि फिसाफ्रानो जि लेथ्रा जानानै हाबा जायो उन्दै बैसोफ्राव हाबा जायो गावसोरनो जि लेथ्रा जानानै हाबा जानाय बेफोरखौ दोनथ'नानै खिन्थु सोरखौबा सासेखौ मेगन होननानै बुंनो एक नम्बर आरो जोंनि बै लेखा रोङै खायफा मानसिफोरा आरो लेखा रोङै खायफा मानसिफोरा बिसोरनि मेन्टेलिटिफ्रा ओरैबादि लेथ्रा ना साननो रोंगौ ना बुजिनो रोंगौ ना सोरबा बुंनायखौ बुजियो ना बुजिनो थाखाय सेस्था खालायो
ओरैबायदि आरोना थिग बेफोरबायदिनो कनजिताजोंबो सानसे समाव बिदि जादोंमोन आरोना जोंनि साननायनि बुजा बुजिया मोजां थारमाने जोंनि बुजिलायनाया मोजां नङा नेर' माइन्डेड थेक गोसो नै उमुगनि हिन्जावा दंफां बिलाइ गाननानै भिडिअ बानाय दोनो ओइ उमुगनि हिन्जावा बिदि दख'ना गुफां गाननानै भिडिअ बानाय दोनो ओइ उमुगनि हिन्जावा बिदि खान्दा गाननानै भिडिअ बानाय दोनो आरे बेयाव नोंहा मा जादों मा थांदों बेयाव नोंहा मा जादों मा थांदों जुदि बायसान्स जुदि भिडिअआ गाज्रिबा फेसबुकआनो दाननानै होखायो माथो आंनाबो बुहुद गोबां बिदि भिडिअ आंना थारमाने लाबोनाय दंमोन सोरखौबा सासेखौ बायदि रस्टिं खालामनानै लाबोदोंमोन आं हा नाथाय मा खालामनो डाइरेक्ट माबा दानखायो फेसबुकआवनो दानखायो फेसबुकआवबो बे देशनि बायदि मोनसे आयेन दं मिथिबाय बे फेसबुकआबो बे देशनि आयेन बायदि गावबा गावनि मोनसे आयेन दं मालाय नोङो लेथ्रा देखायनो हाया लंथं देखायनो हाया हिन्जाव जा हौवा जा हा लंथंखौथ' मालाबाबो देखायनो हाया आरो सोरखौबा इंलिस रावै लेथ्रा रावै रायनोबो हाया गमोदो नोङो बेफोरनाबो मालाय आयेन दंखायो गाइडलाइन दंखायो बेफोर गाइडलाइनखौ जोङो जुदि फल' खालायाबाना फेसबुकआबो इउटुबाव दाननानै होखायो हा आरो आं बैनि थाखायनो कनजिता बाजिखौ सापर्ट खालामनो थिनदों सानसे बिजों माबायदि जायामोन सानसे कनजिता बाजिजों माबायदि जायामोन मिथिं खालायलायनाय मिथिङाव बुलायलायनाय हा बेफोरबायदिनि थाखायनो सोरबा सासे हौवा मानसियाथ' सासे हिन्जाव मानसिखौ ओरैनो मालायनि हिन्जावखौथ' नों आखाइ होनो मोनालै हा नोंसोर गोरों गोरा जानानै बे खोन्थाखौ दिनैसिमबो बुजिया नामा बा जोंनि गेजेराव थानाय बै मानसिफोरखौ आं बुङो सासे मालायनि हिन्जावखौ नोङो सोरबा हौवाया नोङो आखाइ होनो हायाना थाबनो बेयाव नोंसोर गामिनि बिसारसो बानायदों गामिनि बिसार सायख'ग्रा मानसि दंना बे सायख'गोन बुंगोन वार्निं होगोन बादा होगोन जुदि बायसान्स जुदि गाज्रि जामारदोंबा वार्निं होगोन बादा होगोन बैल'सो आरो बेयाव नोंसोरलाय मा आयेनखौ जोगारनाय बायदि खामानि मावदोंमोन सानसे समाव माथो एक्चुअलि बोरैबा बुंनो थाङोबा आयेनखौ नोंसोरसो मा खालायदों आनफल' खालायदों आयेनखौ नोंसोरसो आयेन मथे थाङाखै बे खिन्थु आयेन मथे मालाय गावनि गोसो मथेनो मावगासिनो दं खामानिखौ आरो बे खामानिखौ आयेननि बेरेखा होनना बुङा मिथिबाय हायोबा नोंनि फिसायाबो मोसानो हायो जुदि रोङोबा नोंनि हिन्जावबो बिदि मोसानो हायो बेयावथ' आरो बादा होआखैना रावबो नोंसोरखौ बेयावथ' लंथं जानानैथ' मोसायाखैना लंथं जानानै मोसाबा आंबो बुंगौमोन धोत बिदि हायाना मोनाना बिदि मोनाखैना बिदि जायाखै बेखौ जों बयबो बुंगौमोन आंबो नाथाय बे मिथिं खालामनानै आखाइ सिखांलायनाय मानाय दाथ' बिसोरबायदिनि मोखाङावथ' डाइरेक्ट गोबोरखि नांसिगोन गोबोरखि माने मानसिनि खिया नांसिगोनथ' दा आं बैखायनो बुंदों जों बयबो सापर्ट खालामनानै जौगाहोनिलाय जेरै सानसे गेमस्रिनाथ' बिराद गाज्रि भाइरेल जादोंमोन गेमस्रिनाथ' हा गेमस्रिनाथ' बिराद गाज्रि भाइरेल जादोंमोन दिनै गेमस्रिखौ मानसिफ्रा सापर्ट खालामनानै जेरै जौगाहोदों थिग बेफोरबायदिनो कनजिता बाजिखौबो सापर्ट खालामनानै जौगाहोनांगौ बयबो बांसिन हिन्जाव मानसिया सेस्था खालामनांगौ माथो हिन्जावफ्राबो मेगन सालायलायदोंसो माथो आं कमेन्टबो नुदों आं माथो नोंसोर मेगन सादोंसो नोंसोर सापर्टसो खालायनांगौब्रा नंमारगौ हिन्जावजों हिन्जाव नायलायनो हामारा नोंसोर सोरबा सासे हिन्जाव मानसि एसे जौगानो नागिरदोंबा बे हिन्जाव मानसिफ्रानो गाख्लायफिननो नागिरो ओरैबायदि लेथ्रा नेर' माइन्डेड नोंसोर ना हा एसे बुजिलाय बयबो बुजिलाय एसे सानना हनो खर'आव ब्रेनखौ बयनोबो होदों भगबाना बेखौ नोंसोर बेबहारल'सो खालामनो रोंनांगौ इउसल'सो खालामनो रोंनांगौ नोंसोरो नाथाय नोंसोर इउस खालामनो रोङा ना बेबहार खालामनो रोङा ना नोंसोरो बैसो मेन खोन्थाया नोङो रोङैनोबो होदों रोंनायनोबो होदों होमबा लोगो मोनफिनगोन दे उन समाव भिडिअखौ नायदो आरो फल' खालायदो बयबो अननानै दै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बोरै नांदों कनजिता बर'खौ नोंथांमोना दा साक्सेस जानायनि बागै भिडिअ बानायनायनि बागै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर मानो होनबा बेखौ गोबाङा गाज्रि मोनोमोन जेथिया भाइरेल जादोंमोन बिथांनि अब्ला समाव बेखौ गाज्रि मोनदोंमोन दा नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय कनजिता बर' सिस्टारा नायदोंब्ला नोंबो एसे भिडिअखौ नायनानै एसे मोजां कमेन्ट खालामनो हायोब्ला कमेन्ट खालामना हरबानो जाबाय ओमफ्राय बेफोरबायदि मोजां भिडिअ लाबोबाय थागोन होननानै जोंबो आसा खालामबाय आरोना थेंक इउ स' माच नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय